बेसेबा गोबावनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव ब्लग भिडिअ लानानै फैनो सानदों। बे ब्लग भिडिअआनो जादों बरगयारी अफिसियेल आरो अफिसियेल लसेब बिथांमोन सानैया ओरैबायदि इउटुब चेनेलावबो ओरैबायदि नांथाबखायो आरो खामानियावबो माबायदि नांथाबो। दा बेखौनो नोंथांमोननो आं एसे भिडिअखौ शेयार खालामनो होननानैहाय भिडिअ खालामनाय जादों। नोंथांमोना जायफ्रा भिडिअखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोना फारसेनिफ्राय फारि फारि नायलां, अब्लानो नोंथांमोना नुलांनो हागोन। दा बिथांमोना नै बाला जावगासिनो दङ। अफिसियेल लसेबजों बरगयारी अफिसियेल बिथांमोना नै डेन्जार मावथिखा मानसिफ्राबो नै बिराद खामानि मावो आरो खावनायल' बेलसा जावनो रोंलायबावोसो नै ओरै होयोरा नै ओरै वा डेन्जार ट्रेनिं रोंखा। बानबावनोसै नै नायदो। नोगोद मावथिखा डेन्जार बोलोगोरा खालि। अमायाबो अमा ओरैबायदि दंखायो, सिन्था गैया। दा बिथांमोना बैयाव खोहैदों आरो अमा गग्रायावसो खोबावखायो नै अमा उन्दुग्रा। मावथि होनबा मावथि नोगोद मावखायोलै बिसोर सानैया, ओरैबायदि रेस्ट गैयि मावखायो। इउटुबावबो जेना मावनायावबो जेना, ओरैबायदि मोजांखा आरो गोसोफ्राबो साफा। नै बेहायनो खोदों नै बेलाय। ओमफ्राय बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो आं नोंखौ लोगो मोनफैदों। गोसोफ्राव माने माबायदि मोनखो? गोसोआवथ' मोजांलै। औ, ओमफ्राय दासान्दि माबायदि दङ? मोजाङै दङ ना गाज्रि दङ? अयथासार। आरो ओरैहाय नै अफिसियेल लसेबाव गस्ला गिजिबावसो जाहैदों। बायनो हायाखैलै। ओइयाव दं नै। ओमफ्राय मासेला बैथो जोलाया। सोरबाफोर नायनो गोसोबा फैनानै नायफैनो हागोन आरो नै नुवाखै? डेन्जार फिसानिफ्राय गिदिरनिफ्राय हौरै मासे दंबावो आरो नै बेहायबो दङ। आं देखायगासिनो दङ दे। आरो हौरै बै खनायाव मासे दोनबावदों जाहैदों खानानै, आरो ओरैहाय मानै दंबावो। आं एसे देखायगासिनो दङ नोंथांमोननो। बिलाइनि अमायानो अमा, ओरैबायदि अमा। बिथाङा नैबेहाय दहाय नोंथांमोना आं अमा फिसा देखायदोंमोन नालाय, बे अमा फिसाया देरबानो खालमासि बिथाङा हाबा लानोसै जाहैदों। स्लिम स्लिम हगायनो गला गोरोंखानो। ट्रेक्टर मावग्रा नुखायो मानसिफोरखौ, ट्रेक्टर लिभार नायलाय नायलाय नै। माने हालुवानि खामानियाव जेनखाया आरो बानखांनायखौ हालुवानि खामानिबाथाय गोरोंजोबलाय। ओरैबायदि ओमफ्राय भिडिअ खालामनायफ्रावबो ओरै बानो गोग्लैहोलायखायो दा। राबार बागानाबो बिथांमोना ओरैबायदि गुवारखा। बरगयारी अफिसियेलमोननि राबार बागान गोजा बियो नै, बिराद गुवारखा आरो राबार बागान। राबार दङ। दा नोंथांमोनाथ' सिगां बिनि भिडिअ'थ' नुबाय थाखायो जानांगौ। राबार प्रडाक्सन खालामनायनि बिथाङा मालाबा भिडिअ' लाबोयो। बे गासिबो बिसोरनिनो राबार बागान गोजा आरो दिनै नोंथांमोननो आं क्लियारलि देखायनानै होनाय जाबाय बागानखौ। बिराद गुवारखा नै।